हस्पिटालावसो दंफैयो। बाजै सिरियास जाबामोन फैनांदों। इमारजेन्सि दंमोन बारा जादों मानसिनि जिबन। मैयासो मोजांमोन अकस्मात थट गैयि जादों। बेनिखायनो लाबोनो गोनां जाबाय। हेल' हाय गुड मर्निं गासैखौबो। बिबाजै सिरियास जानायनि थाखायनो बिदि हरसे जोंहा उन्दुनाय गैया दिनै। हस्पिटालफोरा जायगायानो गैया नै इमारजेन्सियावसो दोननांदों। आगरवाला हस्पिटाल बङाइयावहाय लाबोदों। हरनि 1टायाव जोङो सफैदों। दिनै पेसेन्ट दोननोनो जायगा गैयै ओरैबायदि सिट खिटेन गैयै जेनेरेलबाबो गैया आइसिइउबाबो गैया। दिनै हस्पिटाल हार हस्पिटालानो फुरा फिलाप पेसेन्टजोंनो। ओरैबायदि बेमारि लोगोफोर गाव गावनि देहाखौबो एसे खेल ला प्रेसार सुगार बेफोरखौ नायजाबाय थाथारनांगौ। जोंहाबो बाजैया नै लोमजादोंमोन। नै दायो नै सेलाइन होगासिनो दङ। मनिटर सोलिगासिनो। मेसिन दायो इमारजेन्सियाव दङ। खालि रुम मोनसेबो गैया। खालि रुम मोनसेबो गैया अकस्मात दानि बेमारफ्रा अकस्मात जायो बेफोरबायदिनो मालाबा समाव जिउ गोमायो। डक्टर हस्पिटालबो मोनस्लाबा ओरैबायदि जायो। दायो दङ नै हस्पिटालाव जोङो। बेयाव निउर'नि स्पेसियेलिस्ट बे आगरवाला हस्पिटाला बेयो बङाइगावआवहाय बङाइ डिस्ट्रिक्ट गोग्लायो। दा बेहाय जोङो लानानै फैदों हरजों हरनै। दा सिटि स्केन खालामबाय सुगार टेस्ट खालामबाय प्रेसार आरि नायजोब्बाय। प्रेसाराबो थिगानो ओमफ्राय सिटि स्केननि रिपर्ट मोनाखै आरो। बङाइगाव आगरवाला हस्पिटाल अके। मोनाना जाय मोनसेया ओरैनोथ' फ्राय नार्सफ्रानो बर' गोजायानोखा गासैबो मोजाङानो नार्सफ्राथ' मोजाङानो होनहरबांदों। ओरैबायदि समयसा मानसिनि जिबनाव। आंनि नाम्बारखौ बिदोंना 8011591542 आंनि कन्टेक्ट नाम्बारा। बिराद समयसा मानसिनि जिबन। नै मेसिना सासेया नै उन्दुनो ओंखारनानै इमारजेन्सि रुमावनो उन्दुनो गोनां उन्दुनो गैयाना उन्दुनो जायगा गैया केबिनबो गैया रुमानो मोनसेबो खालि गैया आसरितसो फुरा भर्ति पेसेन्ट। दा मानसिखौ अबेहाय दोनगोन मोनथिया दाबो। फिलाप गोजा। खेल ला लोगोफोर एसे देहाफोरखौ बयबो खेल लाजोब। मा होमब्ला दानि मानसिफोरा मा जायो अकस्मातसो जानानै थैयो। गोबाव बेमार जानानै थैला दायो। जोंहाबो बाजैया नै अकस्मात फुरा हासुग्रा इउरिक एक्सिडेन्ट होननांलायबाय। बाहेरावबो थांनो हाया नालाय पेसाब खालामनोबो। दाथ' उन्दुगासिनो नै। ओरैबायदि जाहामेला। मनिटर कानेक्ट खालामनानै दोनदों नै मनिटर बियो बेहाय माबा नुयो पाल्स माबा अक्सिजेन लेभेला बेसिबां अक्सिजेना दायो 92 सोलिगासिनो ओमफ्राय प्रेसारा 98/63 प्रेसारा खम माने बिराद ल'। ओमफ्राय टेम्पारेचारखौहाय कानेक्ट खालामनाय जायाखै। बिदि कानेक्ट खालामनानै दोनो आरो बेहाय नुजोबो गासैखौबो मनिटरावहाय।
मानसिनि जिउ दानो दं दानो गैया। दा डक्टर फैबासो मोनथिसिगोन एक्जेक्ट सिटि स्केनावहाय मा मोन्दों रिपर्टखौहाय। सोरबा बिदिनो खर'नि प्रब्लेम हारि डिफेक्टफोर दङब्ला माब्ला नैबे आगरवाला हस्पिटालाव फैनो हायो। बियो इपिलिपसि हारिफोर बेफोरबायदिनो बारा जादोंबाबो बेहाय फैनो हायो आरो। बेहाय स्पेसियेलिस्ट डक्टर दङ। सिटि स्केन एक्सरे गासैबो दंजोबो बेहाय। आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। गासैबो देहाफोरखौ खेल ला। जों हरसे उन्दुनो मोननाय जायासै दिनै। हराव फैनांबाय बिदिनो जिरायगासिनो। मानसिखौ गावजों गाव हेल्प खालामनायासो सबसे इम्परटेन्ट। ज' जोंबो बाजैमोना दस्रा जायगानिबाबो आंनि बोराइनि बिब' आरो थेवबाबो जों फैबाय मदद होफैबाय आरो। गुड मर्निं सानसे बर' आगै गुड मर्निं। गुड मर्निं गासैखौबो गुड मर्निं। गुड मर्निं बाजै एमाल लोगोफोरखौ गुड मर्निं गासैखौबो गुड मर्निं। आंखौथ' मिन्थिखाबायना हस्पिटालावसो दंफैयो आङो आगरवाला हस्पिटालाव। मा होनबावनो मानसिनि जिबन मा जायो मा जाया। हरावनो फैदों जोङो हरनि 1थायावनो ओंखारदों जोङो न'निफ्राय। दायो हस्पिटालावनो दङ उन्दुनाय गैया। मानो होनबा रुम मोनसेबो खालि गैया। गासै रुमानो खालि फिलापजोब आइसिइउनिफ्राय लानानैहाय। दायो ट्रिटमेन्ट सोलिबाय थादों नै प्रेसारा ल'खाय NS सेलाइनखौ होदों। ओमफ्राय बाखिथ' आं जेबो होनाय नुवाखै खालि गेसनि पेन्ट'प्रेजल होदों। बाखिथ' गासैबो दा डक्टर फैनानैसो जासिगोन आरो। गुड मर्निं गासैखौबो गुड मर्निं। दे बिदिबानो दोननोसै। अके।